Belaka hambai puila cini bubagrano hambai cini parti presiden BK Rangkhol hambai cini LOP Onimes Deborma te hambai cini YTF ni presiden Runiel Deborma te joto MLS MDC te cini IEMS rogno paiplaya hambaya paro te hambaya paro cini oro paimanjajak joto warrior rogno belaka hambai tini ani topik ungkha young elected representative and responsibility tinio masanai young elected representative ni bahai samung tai bini responsibility tamo tinio angbo kaisa young no representative ebong elected member TTADC ni MDC o hisabe ani struggle no ani history nang mas hasinai jepru puila ang MDC ungna sekang cini bubagra cini mayaganang bubagra ani nugo phayo apru kongres tongpru tinio ani bubagra kaisa kokno sawo je puila jati ulo party puila jati ulo party hamabaino bubagra ana ringo फाइदि जों दफानि बागै सामुं तांना नांनाय आबोनि बागै आनो रोंमा बायनो आं तिनि बुबाग्रानि लगे फायो आबोनि परे जों जतबो NGO खलायलेखा चिनि तिप्रासानि जों साइमानो चिनि तिप्रासारक गोबांमा गोरै जागा दंगो अ जागागो निजेनि पार्सोनेल रां रगै बुबाग्रानि हेल्पनि बिसिंतै जों गोबांमा सामुं तांखा माइरं बाखा नुक्रै रंना नुक तांगिरखा अमा हाइकेनो चिनि स्ट्रागल लंगो आबोनि परे इलेक्शन उंखा बुबाग्रानो चंखा आनो बसारमानि परे जीटी फाइमानि परेबो जों साइमानो चिनि ताबुगो मानथाय जे तंमानि जों ताबुगो मायाखो आबुंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों NGO नि सिमि सामुं टाइम फाइमानि त्रिपुरा मथागा हामानि परे चिनि काइसानो डिमान्ड तंमानि ओ डिमान्ड उंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड ओ ग्रेटर त्रिपुरालेण्ड माया साक चिनि चबा चलिनाय चिनि चबा मा खलायनाय चिनि दफानो जों बुसकांगा तलांनानि बागै जों यूनिटी मा तंनाय तिनियो बेलायखनो दुख नांगौ आनि कन्स्टिट्युएन्सियाव आं नायखाय चिनि एरियागो जे तंनाय चिनि त्रिपुरा सारक तंनाय गोबां मा जागागो ताबोबो तै करै स्कूल नोक तंमानि स्कूल नोगो टीचर करै स्कूल नोक कबाय अबना सोनामनानि बागै तिनियो स्टेट गवर्नमेंट जोंनो रां रहजागिया इवेन नरक नुगुइ मानका चिनि ADC एरियागो जे टीचर तंनाय जे कर्मचारी तंनाय बरकनो बेतन पर्यन्त रया खलाय तनमानि अबनि बागै जों ताबुक चिनि मानथायनो साननानि बागै आबुनि बागैनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांगौ ताखुकताय बुखुग्र ओ ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायासो ओ ग्रेटर त्रिपुरालेण्डनि चबा खलायनानि बागै जों जत थानसा हिनि सामाबाय उंया थानसानि सामुं मा फुनुंनाय अब नों आं जदि थानसा खलायै चिनि चबा जदि गराक लेखाय चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड केबो कासुक माया ताखुकताय बुखुग्र तिनि मा सावो तिनि आं दुखु नांगौ जेफ्रुगो आनि एरियागो थाङो तिनियो मा सानाय बिलुनिया हाई एरियागो आनि जागा क्लाय दङो अ जागा थांमानि प्रथम जखन फिल खलायनि थाङो अ जागागो आं नुखा चिनि त्रिपुरासानि एरियानि चिनि त्रिपुरासानि नुगो आसुगै बुइनि दफा खात सागो आसुगै चुवाक नङै दङो जोंनो सावो नरक अरनि थांदि नरक जदि अरनि थांयांकाय जों सारिगो बुजांनाय चिनि हागो दङै जों सासन खलायजागो बुइनि दफा बाय ताखुकताय बुखुग्र बेलायखे मकलि मुक्ति क्लायो आबुनि बागैनो जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांगौ चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड माया साक
जों चिनि हा चिनि दफानि बागै जों थैरनि नांनाय चिनि बुबाग्रा सावो थैरनि नांया थानसा दंखाय चिनि जाति दफा मोथां जागनाय आं सावो जोंबो नांखा हांखाय थैफोना रयमानो किन्तु चिनि दफाना पहिला मोथांनि नांनाय चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड न जों अचबाना जों साक्सेस खालाय फुनुंनाय ताखुकताय बुकुर चिनि बेलायका हामबाय चिनि एमएलएस रक जेबाबे विधानसभागो थाङै तिनियो चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि कक सामानि अबहाय सारा त्रिपुरा राज्यगो फार्स्ट टाइम जों नुगो जे एमएलएस रक चिनि दफानि बागै सामुं ताङै दङ अबबायनो जों प्राउड मावनाय ताखुकताय बुकुर अबनि बागै चिनि बखागो बेलायका तंथौ फायो चिनि बखागो एनार्जेटिक फायो बरक हाय बरक तंमा बागैनो जों वानसगो जे 13 जन एमएलए तंनाय अब जों गुबै गुबैनो एमएलए हनि चंगै मानखा हनि खाख्लायो अब सिमिया तिनियो चिनि एमडीसी जारा तंनाय चिनि ईएम जारा तंनाय जोंबो माहायकेनो सामुं ताङै फार्स्ट अधिवेशन जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड रेजुलेशन पास खालाय हरो ताखुकताय बुकुर अबनि बागैनो चिनि सीएम तै चिनि महाराष्ट्र जों बेलायखेनो खातंग थगो चिनि महाराष्ट्रनि नेतृत्वे जों जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड रेजुलेशन पास खालायमानि अब चिनि बागै बेलायखे काहाम एवं आं वानसगो जों जदि थानसा जदि तंगै मानखा हांखाय चिनि बुबाग्रानि बिसिंतैनो जों वाइसा चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनामै फुनुंमानाय ताखुकताय बुकुर अबनि बागै जों यूनिटी मा तंनाय अबनि बागै जों थानसा मा तंनाय अ थानसानो सोबायनानि बागै गोबां मा बरक जोंनो तिनि बिभ्रान्त खालायनि नायनाय अ थानसानो सोबायनानि बागै जोंनो विभिन्न रकम प्रलोभन फुदुंनि नायनाय ताखुकताय बुकुर अबबाय जों कुनु दिन पाइजांनाय बरगिया ताखुकताय बुकुर चिनि हा चिनि शासन जतदिन खालायमाया ततदिन पर्यन्त जों बुबाग्रानि लगे तंनाय आं नरंनो कग्रगो नरगबो बुबाग्रानि लगे मा तंनाय ताखुकताय बुकुर अबहायके जों सोमाय मा तांनाय तिनियो मा सावो तिनियो चिनि दफानि बागै गोबां मा बरक तिनि हामिया साया खालायनानि बागै चिनि दफानो एरें खालायनानि बागै गोबां मा बरक साइतो गय तंगो अबबाय सिमिया चिनि हा चिनि आफा चिनि आमा जे जोंनो हा रय गलांमानि अ हा चिनि हा अ हानो जों केबनि थानि याफारि रय मांगलाक चिनि हा चिनि शासन खालायासाक जों बुबाग्रानि लगे तंनाय चिनि बुबाग्रासे जोंनो अ हा चिनि हानो सोनामै गलांनाय होननानै बिसास दंगो ताखुकताय बुकुर तिनियो बेलायखेनो जों तंथंनानि जरा जे फार्स्ट टाइम चिनि अ त्रिपुरा राज्यगो जों 13 जन एमएलए लागै अपोजिशन लीडर हिसाबै जों सामुं ताङै मानो एवं चिनि अ त्रिपुरा राज्यगो चिनि एडीसी चिनि यागो दंगो अबनि बागै जततुक जों सामुं खालायमान जों नरंनि बागै खालायनाय एकजन लीडर यां लीडर हिसाबै नरंनो आं सानाय इलेक्टेड आनि जे टपिक दंमानि अ टपिक उनखा जे यां लीडर जे इलेक्टेड बट बिनि जे सामुं अब बिनि तामो आनि सामुं एवं जारा यां लीडर तंनाय बरंनि सामुंखा चिनि दफानि बररक चिनि जे यां जेनारेशन तंनाय चिनि यां जेनारेशन तामुनाय चिनि हा चिनि शासन जों नायो नाबले चिनि जारा यां जेनारेशन तंनाय अ चिनि हा चिनि शासन खालायासाक जों जे इलेक्टेड मेम्बार तंनाय जों जतबो थानसा मा तंनाय जों थानसा खालायै चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों सामलायनाय ताखुकताय बुकुर अबनि बागै चिनि जों जतबो जों थानसा जों यूनिटी मा तंनाय जों जतदिन थानसा दं ततदिन जोंनो केबो सोबाय मैया जतदिन जों थानसा खालाय फुनुंमान केबो जोंनो उखलुगो कसमैया अबनि बागै जों ताबो थानसा खालाय तंमानि बिसिंतैनो चिनि हा चिनि शासन जों मानिनाय दङ ताखुकताय बुकुर अ चिनि हा चिनि शासन सोनामनानि बागै ग्रेटार त्रिपुरालेण्ड हायाखाबो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रयासाक जों बुबाग्रानि लगे तंनाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रयासाक जों बुबाग्रानि अचबागा तंनाय जों जतबो पाल खालायै थानसानि बार्ता जों मारनाय तिनियो बीजेपी जत साथों सबका साथ सबका विकास पन साथों जों नुखा चिनि एडीसीओ चिनि पूर्व वक्ता गोबां मा सायख्लांहा जे चिनि ताबक जे बाजेट दंमानि सबका साथ सबका विकास होनमानि चिनि एडीसी एरिया एलाकागो only 2% जोंनो रजागो डेभलपमेन्ट फान्ड अबदे सबका साथ सबका विकास अबनि बागै
जों आन्दोलन मा खालायनाय दिनियो चिनि आमानि कक बरक जे सानाय जों सायो जे चिनि रोमान स्क्रिप्ट नांगौ जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइखांखाय चिनि कक थाइनो जों सुइमानो गाहाम खालाय जों परिमानो अबनसे चिनि कक थाइनोसे डिसाइड खालायनाय बुइनि दफा दे जोंनो डिसाइड खालायनाय अबनि बागै जों आन्दोलन खालायमानि चिनि टीआईएसएफ जेबाबे आन्दोलन खालायमानि बिसिंतै बरंनो जेबाबे अत्याचार खालायमानि चिनि हागो तङै जों अत्याचार खालायजागो ताखुकताय बखुग्रक चिनि बखागो मुक्ति खालायो अबनि बागैनो जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नांगौ ताखुकताय बखुग्रक ग्रेटर त्रिपुरा लेन्ड माया साक चिनि चबा चलिनाय चिनि फाननाय चिनि थैरनाय तफनो चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों सनामै फुनंनाय आसंनो कग्रनाय ताखुकताय बखुग्रक ताय बलाय कक सागलाक जतन हामबाय जतन खुलुमका चिनि बुबाग्रा आयोग लक्थों चिनि त्रिपुरा मथा आयोग लक्थों चिनि दफा दाक्तिनो मथां जाथों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जतन मानथों हने जतन खुलुमबायका हामबाय ते खुलुमबायका